ट्रेन स्टेशन नेगासिनो दङ दा आं बिसोरनिफ्राय एसे मिथिनो लुगैबाय तिनसुकियाव फैनानै माबायदि मोनखो तिनसुकियाव फैनानैथ' बिराद मोजां मोनदों मोजां मोनदों ना थानो माबायदि तिनसुकियालाय थानोथ' जोंनिजों एखेयानो मोजाङानो क'क्राझारजों एखेयानो फैनो गोसो दंबावो दा फैबावगोन सम जाबानो टाइम मोनबानो फैबावगोन बेरायनो ना नोंहालाय बरिया तिनसुकियाव जे ओरैबायदि मोजां मोनफैदों बेरायनानै दालां गोलाव नुफैबाय ओरै माखासे पार्क नुबाय नेसनेल पार्कबो नुबाय जानायफोराबो एसेबां मानि गाज्रि नङा मोजाङानो फैगोन फैबावगोन नेक्स्ट माबानो इयारफ्रावनो जुदि टाइम मोनोबा फैबावगोन रुनाय ना मा मोनजायो ओंखामालाय हटेलफ्रावथ' नोङो रिजर्टआव रुनाय मोनजादों मैयायो मोजाङानो ट्रेडिसनेल माबाखौ मोनजादों अके थेंक इउ फैदो वेलकाम खालामसै नङा होमबा औ बिदि फैबा आङो नोंसोरखौ आङो स्टेशनसिम दोनफैबाय तिनसुकियासिम बिसोरो थांफिनसिगोन दा आरायथायाव बिसोर गाखोगोन जों जे गारिजों जों जे ट्रेनजों फैदोंमोन बे ट्रेनजोंनो बिसोर थांफिनगोन बियो आरायथायाव हगारनानै बिदिनो मोनानि 2टा ओमफ्राय 3टा बिदियाव सहैगोन आरो बिसोरो सोरांनाय लोगो लोगो सहैगोन बेनिफ्राय बिसोर फुंनि गारि गाखोना न'आव बिन्दास सहैयो आरो मानोना मा होनना बुङो 13 घन्टा 14 घन्टा बिदि लायो आरोखि जेबो प्रब्लेम जाया आरो जों जे गारिजों गाखोयो बे गारिया बांद्राय माबा जाया आरोना मा होनना बुङो क्राउड पिपल जाया आरोना मोजां आरो हान्थिनो ओमफ्राय एसियाव दानो हागोन एसिबो दंखायो दा बिसोरखौ आं भिडिअ हरबाय दा आं थांफिननोसै आं जे जायगायाव थादों आंबो थांफिननोसै मानोना आंबो थांफिनला आं थांफिननानै फैखायाखिसै आरो हान्थिनांगौबा थाखा फैसानि खोथा दङ ओमफ्राय जानाय थानाय आरो रुमनि खोथा दं दा आङो क्वार्टारावनो थाबाय क्वार्टार मोनबाय आं नोंसिनो खिथाबाय लोगोफोर आं क्वार्टारावनो थानो मोनबाय आं क्वार्टारावनो थासिगोन दा क्वार्टारा एसे साफा खालामनांगौ दङ बेखौ आं दा खामानिखौ मावसिगोन आरोखि थेंक इउ